खुलुमबाय। दिनै 17 जुन 2024 समबार। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय आजारायाव गीता दास मुंनि सासे आइजोआ फुंबिलियाव सिखारनानै फुंनि समाव मर्निं वाक खालामनो ओंखारलांनाय समाव आरो मर्निं वाक खालामबाय थानाय समाव सानै सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बाइकजों हरखाब फैनानै गीता दासखौ आक्रमण खालामदों आरो आक्रमण खालामनानै बिनि गोदोनानि मालाखौ सिख'ना लाना खारदों आरो बे जाथाया गासैबो CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों आरो जाथायाव नारलायनाय जानायाव आक्रमण खालामनायाव सासे सिखावनि मबाइलाबो गना थालांदों। उनाव गीता दासआ बिनि मबाइलखौ खननानै लांनानै पुलिसनि आखायाव गथायदों आरो गासिबो जाथायनि सायाव पुलिसनो एफआइआर होनाय जादों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय सिखावफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय चाकमा थाराइबारि गामिनि थागिबि आसाम पुलिसनि जवान दिपेन नार्जारिया डिउटि मावबाय थानाय समावनो सोमोनांथाव जिउ गोमादों। थांनाय 2022 मायथाइनिफ्राय दिपेन नार्जारिया आसाम पुलिस बिफानाव साख्रि मोननानै डिब्रुगड़आव डिउटि मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। नाथाय डिउटि मावबाय थानाय समावनो दिपेन नार्जारिया बोरै जिउ गोमाखो बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। महाराष्ट्रनि डुमबलीआव सासे सुबुङा अनलाइन क्रिकेट बेटिं पेमेन्ट खालामनो थाखाय सासे 65 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारनानै आइजोनि सनाफोरखौ खावना लांदों आरो सनाफोरखौ फाननानै बियो रांखौ लानानै अनलाइन पेमेन्ट खालामनो नागिरदोंमोन। दायनिगिरिया अनलाइन पेमेन्ट खालामनो थाखाय बिनि फ्लेटआव थांनानै बे जाथायखौ गोबौ आसारजों खालामदोंमोन आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय आशा अरविंद रायकार आरो हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सतीश बिसारे, 28 बोसोर बैसोनि। आरो बेफोर गासैबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जानायनि उनाव सतीशआ पुलिसजों हमजादों। निउ बङाइगावनिफ्राय RPFआ बांलादेशनिफ्राय आयेननि बेरेखा लांखारना दैथायहरजानाय सानै हिनजावसा गथ'फोरखौ रैखा खालामनो हादों। सानै हिनजावसा गथ'फोरा नारायणगंज ढाकानि थागिबि। हिनजावसाफोरा बुंनाय बायदिब्ला बिसोर सानैखौ भारतआव हाबथ'यैनि सिगां फिजिकेल टर्चार खालामदोंमोन, बुदोंमोन आरो गोबां इनाय खालामदोंमोन आरो बिसोरखौ हायद्राबादाव मासाज सेन्टाराव खामानि मावनो थाखाय दैथायहरनो नागिरदोंमोन आरो बिसोर सानैखौ बांलादेशनि जामिर मुंनि सासे दुथां सुबुङा बर्डारखौ आयेननि बेरेखा बारहोदोंमोन। उनाव RPFआ बिसोरखौ आगरतलानिफ्राय हायद्राबाद थांनाय ट्रेननिफ्राय निउ बङाइगाव चेकिं खालामनायाव हमनो हादों आरो बिसोरखौ रैखा खालामनो हादों आरो बिसोरनिफ्राय नंखाय इन्डियान डकुमेन्ट्सबो हमनो हादों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। बेबायदिनो जोंनि बे भारत हादराव गोबां बांलादेशिफोरा आयेननि बेरेखा फैगासिनो दङ, थाफैगासिनो दङ। जोंनि बे आसामाव थाफैगासिनो दङ, नाथाय भारत सरकारा दासिमबो क्लियार खालामनो हायाखै। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय मिर्जानि मानपुराव बिदाया गावनि असे फंबायखौ बुनानै बुथारदों। बिदा आरो फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो बिदाया पुलिसजों हमजादों। बिदाया जाथायखौ खालामखांनानै फंबायखौ हारसिंनो थैदों होननानै देखायनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। उनाव मिथिजानानै पुलिसजों हमजादों। बुथारजानाय फंबायनि मुङा जाबाय नभ दास आरो बुथारग्रा बिदानि मुङा जाबाय प्रहलाद दास। तेलेंगाना पुलिसनि TSPICCनि सासे सिनियर एसिस्टेन्ट आइजोआ बान्जारा हिल्सआव पाप्पालकुटायाव माल्टि स्टरेज बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय अनुराधा रेड्डी। अनुराधा रेड्डीनि फिसायाबो सरकारि साख्रि मावोमोन, फोरोंगिरिनि खामानि मावोमोन आरो अनुराधा रेड्डीया गावनि पार्सनेल माखासे दुखुनि थाखाय बे जाथायखौ खालामदों होननानै फोसावनाय जादों। आन्ध्र प्रदेशआव राजखान्थिनि सोलाय-सोल'। चिफ मिनिस्टारा सोलायबाय आरो मन्थ्रि बिथांमोनाबो सोलायजोब्बाय। आन्ध्र प्रदेशआव चन्द्रबाबु नायडु मुंनि चिफ मिनिस्टारा समायखिरा लाखांनायनि उनावनो बारग' चिफ मिनिस्टार जगन महन रेड्डीनि आयेननि बेरेखा लुनाय दखल खालामनानै लुनाय रेस्टुरेन्टखौ JCBजों गाग्लोबदों। जगन महन रेड्डीआ चिफ मिनिस्टार बिबाननिफ्राय ओंखारनाया 11 सानल' जादोंमोन।
नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।